हेलौ रायजोफोर बयखौबो खुलुमहरबाय गोथार गोसोजों रायजोफोर आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं गोबांथार आसा खालामबाय लोगोसे भिडिअनि सिङाव मा रायलायनाय जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मिन्थिगोन रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे जोबजासिम नायाबा नोंथांमोनहा भिडिअनि सिङाव मा दं बेखौ मिन्थिनाय नङा बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय जे नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै लोगोसे रायजोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर गोदान हाबदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो जेन सानफ्रामबोनि आंनि भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जानाय बायदि चलो रायजोफोर बिदिबा आङो गोबाव खालामा रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ नामा पलिटिकल पार्टी हिसाबै सरकार सालायबाय थानाय जे इउपिपिएल सरकारा मानि थाखाय दुरबल मानि थाखाय लोरबां सरकाराव थानायब्लाबो पावार गोनां पलिटिकल पार्टी होननानै जों रायजोफ्रा बुंनो हानाय नङा दिनैहाय पलिटिकल पार्टी हिसाबै इउपिपिएलखौ आरो मानि थाखाय दुरबल मानि थाखाय लोरबां बेखौ मानो होननो गोनां जाखो रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ ने 20 बोसोर सरकार सालायोना 40 बोसोर सरकार सालायोना लाइफ टाइम सरकार सालाय इउपिपिएलआ मोनथाम अपसनखौ जुदि साक्सेसफुल मावफुङोब्ला बर' जातिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव 100% गेरान्टि रायजो राजाफ्रा जेरैबायदि बै समावहाय प्रमद बर' सारा रायजो राजाफोरखौ लोब लोब लानानै राजा लामायाव ओंखारदोंमोन खर'खौ लान्था हनानै बड'लेण्डनि डिमान्ड आसाम 50-50 बड'लेण्डनि डिमान्ड खालामदोंमोन थैनि सहि होदोंमोन नैबे बारावबो थैनि सहि होगोन मोनथिबाय दा प्रमद बर' सार नोंथाङा हास्थायोब्ला नोंथाङा नाजायोब्ला मावफुंनो हायैनि बाथ्रा गैया नोंथांखौ हान्थु खरायनानै खुलुमगोन जोङो मोनथिबाय प्रमद बर' सार नोंथां आरो आं बुंबाय 40 बोसोर सरकार सालायो ना 50 बोसोर सरकार सालायो ना लाइफ टाइम सरकार सालायो आंनि बाथ्रा बुंनायल' नङा बियो रायजोफोर आंनि साननायल' नङा सारा बिटिआरनि सारा बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ सानो प्रमद बर' सार आङो दिनै आंनि चेनेलनि थ्रुयै बे बाथ्राखौ बुंबाय नोंथाङा मोनथाम अपसनखौल' साक्सेसफुल खालाम अबेबा गोदान जोनोम जानो थांनाय पलिटिकल पार्टियाबो जोंनि बिटिआरआव दम गैया बियो मोनथिबाय आरो जाय बिपिएफ पार्टिखौ सारा बुहुमनि रायजो राजाफ्रा सारा बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा नांथ'ले दे बिपिएफ पार्टि नोंथांमोनहा थाथ'दो नोंथांमोननि सरकार सालायनाया थोथ'बाय दा गोदान पलिटिकल पार्टि जोनोम जादों गोदान पलिटिकल पार्टिनो जोङो सरकार सालायहोनायनि माबायदि जायो नायनायनि माबायदि जायो प्रमद बर' सारखौ गावबुरा थायाब्लाबो मा थायाब्लाबो एमएलए एम जाया होननानै बुंदोंमोनब्लाबो बिथांखौनो जोङो दोनथारखागोन बिथाङा बुंबालाय मा जानो बै समाव रायजो राजाफोरनि गोसोआव बेनोखामोन मोनथिबाय प्रमद बर' सार राजा लामायाव जोंबो ओंखारदोंमोन मोनथिबाय कारिगावआव मानसि थैलायबा जोंबो दंमोन बुजिबाय दा प्रमद बर' नोंथां सार मोनथिबाय माखासे गोलाव बाथ्राखौ आं बुंबावलेसो दिनै रायजो राजाया जे बाथ्राखौ सानदों जे बाथ्राखौ गोसोआव लादों रायजो राजानि गोसोआव जे बाथ्राया थफा जानानै थादों बे बाथ्राखौ आङो नोंथांनो शेयार खालामबाय हाजासे रायजो राजाफोर नोंथांमोनहाबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो मोनथिबाय प्रमद बर'आ दायो इसेबां बोलो होनाङा मोनथिबाय दा गावनि टाउनशिपखौ गावनि बिटिआरखौ सालायनो थाखाय गावनि राजनितिक गावनि पलिटिकल पार्टिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ओरैबा ओरै एलायन्स जाबाय थानो दरखार गैया मोनथिबाय नोंथाङा जुदि रायजो राजानि साननायखौ रायजो राजानि गोसोनि बाथ्राखौ हमदांनो हायोमोनब्ला मोनथिबाय रायजो राजानि गोसोनि बाथ्राखौ रायजो राजानि दुखु दाहाखौ नोंथाङा हमदांनानै सालिजारि खालामनानै मोनथियोमोनब्ला नोंथाङा सोरनिबा आथिं सिङाव थानानै सरकार सालायनो गोनां गैया आरो सोरखौबा नोंथाङा खौथि थाखाजों बायनानै बजबनो गोनां गैया मोनथिबाय बर' हिसाबै बर' जाति हिसाबै गासैबो सोरबा प्रमद बर' बुं सोरबा हाग्रामा बुं बर' जातिया बेजोंल'खा सार नोंथांखौ आङो दिनैहाय दुखुजों खुसिजों एडभाइस होनायजों बाथ्रा बुंबाय आङो
गोबांथार आंनावहाय रोंगौथि गैयाब्लाबो माखासे बाथ्राखौ बर' जाथि हिसाबै जोङो बुंनो रोंगौ मोनथिबाय। नोंथाङा लिडार हिसाबै स्टेजाव गाखोनानै बाथ्राखौ बुंदोंमोनब्लाबो नोंथांनि एगेन्स्टआवबो गोबां बाथ्राखौ बुंनो गोरों दंमोन बै समावहाय। नाथाय नोंथांखौ फोथायनानै नोंथांखौ सैथो मानसि साननानै गोबां मानसिया नोंथांनि एगेन्स्ट ओंखाराखै। नाथाय पलिटिकेल पार्टि हिसाबै मोनसेल' पार्टिया BPF, बे पार्टियाल' नोंथांनि एगेन्स्टआव खामानि मावदोंमोन। प्रमद बर' सार, नोंथाङा रायजो राजाफोरनि दुखु दाहाखौ, रायजो राजाफोरनि गोसोनि बाथ्राखौ, रायजो राजाफोरनि बर' रायजो राजाफोरनि गोसोनि साननायखौ हमदांनो हायैनि बाथ्रा गैया। हमदांनो हायो, नाथाय मानो मावाखै नोंथाङालाय? आं बैगानिक, आं मा होनो बिदिखौ आं बुंनो रोंलालै रायजोफोर। आं बैगानिक, आं माबा मोनथिनो गोरों, आं जादुगर, बेबायदि नोंथाङा साननानै लानो नाङा गावखौनो गाव। नोंथाङा बै समाव बाथ्रा बुंदोंमोन, माबायदि बाथ्रा बुंदोंमोन नोंथाङा ससियेल मिडियाआव हाबनानै नाय नोंथांनि निउसखौनो। ओरैबायदि डिमाइन्डेड, ओरैबायदि एक्सपिरियेन्स बाथ्रा बुंदों नोंथाङा। आं फोथाया नोंथाङा रायजो राजाफोरनि गोसोनि बाथ्राखौ हमदांनो हाया होननानै, मोनथिबाय। नाथाय मानो मावाखैलै प्रमद बर' सार? मानो मावाखै? मोनथाम अपसन आं होगोन दिनैहाय, मोनथिबाय। सासे जाम्बा इउटुबार हिसाबैब्लाबो नोंथांनो मोनथाम अपसन होगोन आं। मोनथाम अपसनखौ जुदि नोंथाङा मावफुङोब्ला साक्सेस, खय बोसोर सालायनो, मोनथिबाय? खय बोसोर सालायनो? इउपिपिएल पार्टियाव जइन जानो थाखाय दिनैनि दिनाव सोरबा 1500 थाखा बियो, सोरबा 200 थाखाखौ नेनानै थायो, सोरबा 500 थाखाखौ नेनानै थायो ना, मोनथिबाय? नाथाय बर' जाति हिसाबै, बर'नि पलिटिकेल पार्टि हिसाबै मोनथाम जुदि अपसनखौ, आंनि होनाय मोनथाम जुदि अपसनखौ नोंथाङा मावफुंबायब्ला 2025आ नोंथाङा बिन्दास खर'आव नाथाखारियाव थाव गोथां फुननानै बिसिनायाव उन्दुनानै थानानै इलेक्सन गेले, मोनथिबाय? सोर BPF बेलाय नोंथांनि एगेन्स्टआव भट गेलेनो, मोनथिबाय? पलिटिकेल पार्टि हिसाबै गेलेगोन, नाथाय देरहानांगौनि बावहाय खुनु अपसन गैया। प्रमद बर' सार, आं मानि थाखाय नोंथांखौ एडभाइस खालामदों, बे एडभाइसखौ आङो हाग्रामा सारखौबो बुंनो हायोमोन। बे खामानियाव जोङो माबा मोनसे मिटिं जायोब्ला माइरं खाङोमोन जोंनि गामियाव। नोंसोरनिया खाङोना खाङा बेखौ आं मिथिला, खिन्थु जोंनिहा माइरं खाङो। प्रमद बर'आ माबा बबेबा मोनसेयाव मिटिं जानोब्ला जोंनाव माइरं खाङो, जों माइरं हरो। फैसा खाङो 20 थाखा 30 थाखा जों हरो। राजा लामायाव थाङो, मोनथिबाय? बबे खामानियाव ओंखाराखै सोरबा खोन्थानो रोङो नामा? जोंबो ओंखारदों, नाथाय जोंखौ बै समावहाय हिसाब लाग्रा सोर दंमोन? गैयामोन। जों सानोमोन नंगौ बड'लेण्ड जागोन, मोनथिबाय? प्रमद बर' सारा बैबाराव बुंदोंमोन नालाय, न'खर न'खर साख्रि होगोन, बर' रेजिमेन्ट जागोन, बर' पुलिस मोनगोन, बर' सेंग्राफ्रा साख्रि मावनानै थोनाय नंला। बे बाथ्रा बुंदोंना बुङाखैमोन रायजोफोर? आरो जोंनो साख्रिबो नाङा, बाख्रिबो नाङा, इयुन फिउचारा जोंना गोजोन थासारि जालांनांगौ, जोंनि माइन्डआव बेमोन, मोनथिबाय? बे हिसाबै जोङो एबसुखौ सापर्ट खालामदोंमोन। बि मावाखै नंदों, मावदों, गोबां मावदों। दिनै मावनो हायाखैब्लाबो BPFआ मा होनो रायजो राजाफोरनो मावनानै जानो बहुद सुबिदा होदों। दिनै BPF सरकार सालायनाय समावहाय जोंनि बिजनेस मावनानै जानायाव बेफोरबायदि इसिराब थाख्लिब माने गोब्राब जाथाय फैयामोन पाब्लिकफोरनि मावनानै जानाय समावहाय। निस्सय नंगौ, सारा रायजो राजानो साख्रि बाख्रि होनो हाया, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। नोंथाङा बुंबालाय मा जानो न'खर न'खर साख्रि होगोन, बेखौ सोर फोथायदों? फोथायाखै। नाथाय नोंथांखौ फोथायनानैसो नोंथांजों लोगो जादोंमोन, मिथिबाय? आङो नैबे भिडिअ'आव BPF पार्टिखौ आङो लाबोफानो गोसो गैयामोन, नाथाय आङो लाबोफानो गोनां जाबाय, मिथिबाय? खिन्थु बयबो मिथिगौ बबेबा पलिटिकेल पार्टिया बा बबेबा सरकारानो दा बड'लेण्डआनोमोन,
खिन्थु सारा बुहुमनि रायजो राजायादि साख्रि मोननांगौ बे नङा। बेखौ सोरबा बन बोग्रा सासे जाम्बा न'खरनि परिबाराबो मिथिखागौ। प्रमद बर' सार नोंथाङा बे बाथ्रायावनो बैबाराव हमजाखादोंमोन मिथिबाय। नाथाय मानो नोंथांजों सापर्ट खालामदों अब्लाबो मानो राजा लामायाव ओंखारदों। खिन्थु बड'लेण्ड होननाय बाथ्राया नैबे बिखायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनाव दं। नैबे बिखायाव मिथिबाय। बे हिसाबैसो नोंथाङा बड'लेण्डनि डिमान्डेड खालामबाय थानायावसो आसाम 50-50 बड'लेण्ड न' रेस्ट बे बाथ्रायावसो बर' जाथिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नोंथांनि बाथ्रायाव जिउ गारदों मिथिबाय। प्रमद बर' सार आङो दिनै नोंखौ एडभाइस खालामबाय मिथिबाय। बे निउसखौ बे भिडिअखौ बे ब्लगखौ नोंथाङा नुयोब्ला मा सानो बे नोंथांनि खोथा बुजिबाय दा। मोनथाम अपसन आं बुंदोंमोन ना बावलायलांबायसोलै रायजोफोर मावथाराखिसै नालाय प्रमद बर' सारा दुखु मोननाय फैयो आरोना। थ' प्रमद बर' सार एडभाइसआ बेनो मोनथाम अपसन। जुदि बे मोनथाम अपसनखौ नोंथाङा मावफुंबाय आं बुंदों गले गले 40 बोसोर ना 50 बोसोर ना लाइफ टाइम सरकार सालायनो गोसो नोंथाङालाय ना फेमिलि हिसाबैनो सरकार सालायलांनो गोसो। बर' जाथिया राजि बुजिबाय। बर' जाथिनो साख्रि नाङा बाख्रि नाङा गोजोन थासारि नांगौ मोनथिबाय। मोनथाम अपसना मा बेखौ नोंथाङा खोनासंनानै लादो सार। आं बुंनोसै दानिया। थ' प्रमद बर' सार नोंथाङा मोनथाम अपसनखौ मोनथियाखैब्ला आङो खोन्थानोसै। बेनि उनाव नोंथाङा जोङो रायजो राजाफोरनिफ्राय खुनु अबजेक्सन गैया। बोसोरबैसे सरकार सालायो सालाय मिथिबाय। थ' मोनथाम अपसना नाम्बार वानाव सार नोंथाङा NDFB जायखौ एक्स NDFB होननानै दा जोङो मोनथियो नोंथाङाबो मोनथिगौ खोमा। एक्स NDFB जायनि जाहोनाव जाय बिथांमोनखौ लानानैनो 2020नि 27 थारिखआव बिटिआर मुंनि एकर्डआ जादोंमोन सार मिथिबाय। जाय बिथांमोननि पावारखौनो नोंथाङा मोनदों आरो नोंथाङा दा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दायो दङ। आरो आङो दा प्रेजेन्टआव नोंखौनो खावलायगासिनो दं सार प्रमद बर' सार। अपसन मोनसेया एक्स NDFB बे थांबाय आरो 2 नाम्बार अपसना बेबो एक्स NDFB जेलाव थानाय सार जायनाखि दायो सेन्ट्रेल जेलाव गोबांथार माने एक्स NDFBफ्रा हिसाबानो गैया जोंनावथ' दा नोंथाङासो हिसाब मिथिगौ। थ' एक्स NDFB जेलाव थानाय एक्स NDFBखौ नोंथाङा मा खालामनांगौ जेलावनो दोनबाय थायो ना जेलनिफ्राय बख'यो बेखौ आङो दा बुंगोन सार। बे मोननै अपसन थांबाय सार मिथिबाय। आरो मोनसेया 2020नि 27 थारिखआव एकर्ड जानायजों लोगोसे एक्स NDFBफोरनि थाखाय बेसेबां दफा मोनदोंमोन बड'लेण्डखौ समायहोनो थाखाय बिटिआरखौ समायहोनो थाखाय बेसेबां दफाफोर मोनदोंमोन। बिटिआरखौ डेभेलप खालामनो थाखाय बर' हारिफोरखौ दुखुथिया बर' हारिफोरखौ बन बोनानै जाग्रा खामला मावनानै जाग्रा गासैबो बर' सुबुंफोरखौ दुखुथिया बर' हारिफोरखौ गोजोन होनो थाखाय खुसि जाहोनो थाखाय बिटिआरनि एकर्डजों बेसेबां दफा मोनदोंमोन बे दफाखौ A to Z मावफुंनाया नोंनि लास्ट नाम्बार अपसन प्रमद बर' सार मिथिबाय। दानिया आङो अपसननि गेजेराव बुफ्रुनोसै। दानिया आङो
एक नाम्बार अपसनखौ बोफुनोसै प्रमद बर' सार। एक नाम्बार अपसनखौ आङो लादों बिटिआरनि दफा प्रमद बर' सार मोनथिबाय। बिटिआरनि दफाजों नोंथाङा बेसेबां दफाखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोआमोन गोसोआव दंना बावबाय जाखो नोंथाङालाय सार? बै दफाफोरखौ नोंथाङा ए टु जेड रायजो राजाफोरनो बेसेबां खोन्थायामोन नोंथाङा बै समावहाय? उमुक मोनबोदों, उमुक मावगोन, उमुक मोनबोदों। आङो नाम खारिले सार, नोंथाङा मिथिखागौ। नोंथांनि एग्रिमेन्ट लेखायाव थानाय गासैबो बिटिआरनि दफाखौ मोनफा मोनफा ए टु जेड जुदि मावफुङोब्ला सार बुंदों 40 बोसोर ना 50 बोसोर ना लाइफ टाइम सरकार सालायनो नोंथाङालाय? आं गेरान्टि होगोन प्रमद बर' सार मिथिबाय। आरो 2 नाम्बाराव एक्स एनडिएफबिनि अपसन 2 नाम्बाराव मिथिबाय। जेलाव थानाय एक्स एनडिएफबि नोंथाङा जुदि 40 बोसोर 50 बोसोर सरकार सालायनोबा प्रमद बर' सार जेलाव थानाय एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ नोंथाङा गोसोखां मिथिबाय। नोंथाङा ससियेल मिडियायाव बुङो एक्स एनडिएफबि जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दै बाथ्रा बुंब्ला मावगासिनो दं, प्रसेसआव दं, उमुगाव थांदों, उमुक नांगौ, बेफोरबायदि हेन थेन बाथ्राफोरखौ नोंथाङा बुङो। आरो मोननै अपसना जाहैबाय, मोनसेयाथ' थांबाय जे बिटिआराव थानाय बिटिआर एकर्डजों लोगोसे मोनबोनाय गासै जे दफाफोरखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन प्रमद बर' सार, नोंथाङा बेखौ मावफुंनानै होदो रायजो राजाफोरनो। अब्ला रायजो राजाफोरनि अननायखौ मोनबाय नोङो, नायदो मिथिबाय दा? थ' मोनसे थांबाय आरो मोननै अपसन दं। मोननै अपसनाव मोनसेया जाहैबाय 2 नाम्बारा जेलाव थानाय एक्स एनडिएफबि। खोथा खोथा बबेबा समावहाय सोरबाया जुदि ससियेल मिडियायाव नोंथांनाव सोङोब्ला नोंथाङा बुङो, सोरबा सोंगोन सार एक्स एनडिएफबिनि जेलाव थानाय एक्स एनडिएफबिनि बिसय नोंथाङा मा मावखो? नोंथाङा मा बुङो? प्रसेसआव दं, मावगासिनो दं, उमुक नांगौ, हेन नांगौ, थेन नांगौ, उमुकनि परिबारखौ लाबोनांगौ, उमुकखौ लांनांगौ। नोंथाङा बे बाथ्राखौ बुङो। थ' बेनो 2 नाम्बार अपसनाव प्रमद बर' सार 40-50 बोसोर जुदि नोंथाङा सरकार सालायनो गोसोब्ला मिथिबाय, सोरबा रायजो राजानि हेंथा जुदि बाव गसंग्रा दङब्ला बेखौ रायजो राजायानो दबथायगोन। नोंथाङा 2 नाम्बार अपसनखौल' मावनो रेडि जा। जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफोर बिथांमोनखौ नोंथाङा जेलनिफ्राय बख'नो मिशन खालाम मिथिबाय। बै प्लास्टिक बन्द खालामनायनि मिशनफ्राव नोङो 1600 कौटि 1700 कौटि 1800 कौटि नोङो नंखाय जे नोंनि मिशनफ्रावनो गारनो हायोब्ला दिनै बेसेबां एक्स एनडिएफबिफ्रा बेखार दङ, जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा बेसेबां दुखु नांनानै दङ, बिसोरनि न'खरफ्रा, बिसोरनि परिबारफ्रा। नोङो बिसोरनि न'खरखौ नायनाय मिशन खालाम, बिसोरखौ जेलनिफ्राय बख'नाय मिशन खालाम मिथिबाय। 2 नाम्बारा अपसना बे प्रमद बर' सार, बे अपसनखौ साक्सेसफुल माव। नोंथाङा जेलाव सासेबो दादोन, एक्स एनडिएफबिखौ गासैखौबो बख'नानै न'आव दोनहैजोब, न'आव लानानै थांजोब, दोनहैजोब। नाय नोङो बिटिआरनि मा सिब नोंलाय, नोंखौ राजा बानायगोन, राजा। बड'लेण्डनि नोंखौ राजा बानायगोन जों बर' जाथिया, बर' हारिया। प्रमद बर' सार नोंथांखौ खावलायबाय आङो मिथिबाय। ओमफ्राय लास्ट 3 नाम्बार अपसनाव दङ एक्स एनडिएफबि जायनाखि हाजोआव ट्रेनिं लानानै खस्थ' लानानै हारिखौ सिबिनायाव बुजाबाय, बुग्लिजाबाय, सोरबा जेलाव सोनानै गबाय, सोरबा अफायबा खारनानै फैफिननांबाय, बाहायग' दङ, खाफालाव दङ। दिनै बिटिआर एकर्ड जानायजों लोगोसे गावनि बिमा बिफाखौ नुफैबाय, दिनै न'खरा गरिब जालांबाय, परिबेसा गैला मावनानै जानाय, राहा लामा गैला, लामायानो मोनाखसै मावनानै जानो। थ' बेफोरखौ मावनानै जानो थाखाय नोंथाङा बिटिआर एकर्डजों लोगोसे माखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोआमोन? एनडिएफबिनि मुङावहाय बै बारावहाय 4 लाख होगोन, 4 लाख होगोन,
4 लाख होगोन होननानै हा प्रमद बर' सार नोंथाङा बेखौ गोसोआव दंना गैया जाखो दालाय सोरनो होखो सोरनो होदिया हा माखासे प्रसेसआव दंनो माखासे मायाव दंनो आरे प्रमद बर' सार बे 4 लाखखौ मोननांगौफोरनो नोंथाङा रेगुलार होजोबदोरा मिथिबाय बै मिसनाव 400 कौटि 1600 कौटि 1800 कौटि गारनायखौ नोङो दोनथ'नानै एनडिपि मिसन खालामना मिथिबाय एक्स एनडिपि मिसन खालामलाय नोङो मिथिबाय नोंखौ गासिबो मानियो ना मानिया बुजिबाय प्रमद बर' सार 4 लाख मोननांगौफोरनो 4 लाखखौ होजोब बुंफ्लं न'खरनो बुंफ्लं एक्स ग्रेसियाखौ गासिबो होजोब बड'लेण्डनि नोंखौ सासे राजा होननानै इयुनावबो नोंखौ मानिगोन गनायगोन मिथिबाय मिथिगोन सारा बुहुमनि मानसिफ्रा अल वार्ल्ड नोंखौ मिथिगोन बड'लेण्डनि राजा होननानै जों बानायगोन मिथिबाय प्रमद बर' सार सारा बुहुमनि रायजो राजाफ्रा बानायगोन नोंथाङा आंनि बे मोनथाम अपसनखौल' मावफुंनानै बड'लेण्डआव देखाय एक्स एनडिपिफोरखौ जेलनिफ्राय बख'नाय रिहाबिलिटेसन मोननांगौखौ होजोबनाय आरो गासै बिटिआरआव मोनबोनाय दफाफोरखौ नोंथाङा जे दफाफोरखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बर' रायजो राजाफोरनो आइ आफाफोरनो बेखौ नोंथाङा गथाय फै मावफुंनानै दिन्थि अब्ला नोंथाङा नाय 50 बोसोर सालायनो ना 40 बोसोर सालायनो ना लाइफ टाइम सरकार सालायनो नोंथाङालाय आंनि बुंनाय बाथ्राया जुदि सैथो नङाब्ला नोंथाङा सानसे सम लानानै रायजो राजाफोरनाव एक बे बाथ्राखौ लानानै सों मिथिबाय 100% गेरान्टि होयो आङो प्रमद बर' सार नोंथाङा एसेग्राब खस्थ' खालामनांगौ गोनांथि गैया 1600 कौटि 1500 कौटि 1700 कौटि थाखाखौ बेकाराव गारनो गोनां गैया नोंथाङा जुदि नोंनि सरकारखौ लाइफ टाइम बानायनो गोसोब्ला मावफुंनांगौ दफाखौ आं होनाय मोनथाम अपसनखौ मावफुं बेनिफ्राय नाय मिथिबाय आंनि रेंहा बड' चेनेल इउटुबारनि बाथ्रा बुंनाया सैथो जायोना जाया अब्ला नाय मिथिबाय नोंथाङा साननो हागौ सासे जाम्बा इउटुबार बुंनाया मा बाथ्रायालाय मा रज'नो मा बिस गोनां बेनि बाथ्रायालाय मा रज'नो मा दाम दं नोंथाङा साननो हागौ नाथाय बेबायदि सानोब्ला निस्सय नोंथाङा भुल सानदों होननानै आं सानगोन आरोना प्रमद बर' सार थ' प्रमद बर' सार आंनि चेनेलनि थ्रुयै आङो नोंथांखौ खावलायबाय थ' गोबांथार आङो नोंनि सायाव गाज्रिबो बाथ्रा बुंबाय जानो हागौ खिन्थु आंनि बादिब्ला आं मोनदों आरोखि ना आङो गाज्रि बाथ्रा बुङाखै थ' नोंथाङा बिसार खालामनानै जुदि आंनि बाथ्राखौ गाज्रि मोनदोंब्ला प्लिज अननानै आंखौ क्षमा खालाम सासे बर' जाथिनिनो इउटुबार होननानै नोंथाङा आंखौ क्षमा खालाम आं नोंथांनाव निमाहा बियो अब्लाबो मोनथाम अपसननि सायाव नोंथाङा सालिजारि खालामनानै प्रमद बर' सार थ' रायजोफोर गुसुं भिडिअखौ आङो दिनैनि दिनावहाय अखा हादोंब्लाबो लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैब्ला नोंथांमोननि खोथा आरो लोगोसे गुसुं भिडिअआ बेनोमोन बाय बाय थेंक इउ